बड'लेण्ड एफसि बेस्ट अफ लाक दिनैनि दिनाव देरहानांगौ जोंहा बड'लेण्ड एफसिनि दुरान्ड काप नायनो थांनो नागिरनाया नै क'क्राझार साइ स्टेडियामाव मानसियानो बानजालायनायसो जोंना आयौ ओरैबायदि बलथिं बानजालायनायसो 13 जन लागाव बानजालायजोब्बाय नै खेलाया मा थांनो होदों मा थांनो होदों बा बानजालायनांबायलै रायजोफोर दुरान्ड काप बड'लेण्ड एफसि देरहानांगौ रायजोफोरनो जोंहा क'क्राझारनि साइ स्टेडियामाव सफैबाय दुरान्ड काप नायनो थाखाय ओमफ्राय दिनैथ' जोंनिया बड'लेण्ड एफसि भार्सेस पान्जाब एफसिनि गेजेराव बादायलायनाया जागोन दा बेनिखायनो जोङो नै गारिखौ नैबे पार्किंआव दोनबाय रुल मथे थाइबा फैसाया नै जुलायलायनायसो गिफ्ट थाइबा फैसा नायाखै जोंना गासिबो नै बिथांमोना मालाय भिआइपिनि आइ कार्ड जोबसो लेदार जोबसो लेदारफोरजों हाबफानोसै जोंहा फ्रियावनो हाबफानोसै आरो ना रायजोफोर माराम खाजोबनायसो नै मा बुस्थुआ थाइबाया बाव मोना दै लोंनायाव 15 थाखा लादों 15 थाखा दा नै थांनोसै नै बिथांमोना सोरनि सापर्टथाय मिथिला बड'लेण्डमोन बड'लेण्डआलाय दा मा जायो माथो बिसिना देन्जारथार पान्जाबना नायसै दा सोर देरहायो अरजाया दिनैनि लग' नङा आलदा ना दिनैना लग'ना बड'लेण्डनि फुरा फाटाफाटि रायजोफोर जोङो नै दायो थाबायगासिनो दङ मोनहांहां जाथारबाय आरो ना मोनामथारबाय थ' थाबाय रायजोफोर बड'लेण्ड एफसिनि सापर्टारफोर बिसोर रायजोफ्रा सान्दुं अखा नेवसिनानैब्लाबो फुरा नायफैखायो आरो ना गिया जोङो सान्दुं अखाखौ फुरा बड'लेण्ड एफसिखौ देरहागोनांगौ ना एकदमबारे बोलो फोरांनांगौ बेनिखायनो नै एकदम रायजोफ्रा हानजा फैदों नै थांगौ मोनहैगौ नै बड'लेण्ड एफसिनि प्लेयारफ्रा सफैबाय नै दायो वेलकाम बड'लेण्ड एफसि जों देरहानांगौ नै हाबफैबाय बड'लेण्ड एफसिनि प्लेयारफ्रा दायो बड'लेण्ड एफसि बेस्ट अफ लाक दिनैनि दिनाव देरहानांगौ फाइनालि गेट्सनिफ्राय हाबबोबाय आरो ना दायो जोङो फिल्डआव हाबहैनोसै गेलारियाव जिरायहैनोसै आरो गेलारिया दायो एसे लांदां दंफैयो फैगासिनो दङ रायजो राजाफ्रा नै फिल्डआव हाबबाय जों दायो नै जाहैबाय क'क्राझारनि साइ स्टेडियाम मानसिया बारा गैथ'आ नै दा जेब्ला टाइम जायो अब्ला बै गेलारिफ्रा मोनसेबो लांदां थानाय नङा आरो ना गासिबो भर्ति जाजोबगोन Great. And across the white line stand two teams with everything to play for. Can that be one quality pass? Can this bring a surprise? And Robinson finds the target. Deadlock broken. Eruption in the stands. Boroland FC. They go 1-0 ahead in a must-win encounter against Punjab. Inch perfect ball in from Pedro. And the dynamic duo combines to break the deadlock. Goals in back-to-back games for the Colombian. A colossal header, getting the better of his marker and finding the back of the net. ओमफ्राय पान्जाब एफसिया 0 दायो नै खेलाया हिट जागासिनो पिंक कालार गाननायानो जाहैबाय बड'लेण्ड एफसि व्हाइट कालारनिया जाहैबाय पान्जाब एफसि And there goes the full time whistle. What a performance. The underdogs have howled louder than ever. Boroland FC have stirred the big guns. जोब्बाय र' थांथ'नो ना रायजोफोर जोब्बाबो रायजोफोर रावबो थांबावा नै जोब्बाबो थांनो गोसो गैबावा आयौ रावबो थाङानो देलाय
जोब्बाबो थाङा जाहैदों गब्रानिया गारांखौसो जालायलायबायलै रायजोखौ बड'लेण्ड एफसिनि जानानै बोलो होनाया आरोना गारांखौसो जाबाय ओरैबायदि बोलो होयै देरहामारबाय वानाव देरहाबाय वान थांनो गोसो गैला नोङो थाबाय थागोन बरियाना मानसि बिरनो ओंखारजाया नै आस्ते आस्ते रायजोफ्रा नै आस्ते आस्ते रायजोफोर बरिया बड'लेण्ड एफसिनाव नै फोथार गिदिंदों बोगथाव हरजोबना नै आइया केमेराया नायदो नै दरान खाम नायनो फैग्राफोरा थाबायनो जायगायानो गैला आयौ ओरैबायदि थोन बिहिर स्टेडियाम क'क्राझार थासार होंगो दोंगोलै नै रायजोफोर मानसिफोरा आयौ बड'लेण्ड एफसिनि दिनै खेला नायनो फैनाया दरान काप बेटारिल' जाबाय आंना